मानसिफोराबो आंखौ सैला, बिमायाबो आंखौ अनला, मोजां मोननाय सेंग्रायाबो आंखौ गोसो थोला। आयौ बाला, जारलायानो जोबनो थांला। बेनिखायनो आं थैनो थांनोसै। र' बाला, थैनो थांनायनि सिगां जाथिखौ थिगसे रायहरग्रोनि आं, जाहाथे बियो आं थैना थांखांनायनि उनाव आंखौ गोसोखांबाय थायो। हेलौ। फार्मे जानायनि हेलौआ। जाथि साला खिथु खाख्रब, आंखौ ब्रेकआप होदोंना नों? आंखौ ब्रेकआप होदोंना नों जाथि? बेनिखायनो गोसोआव लाखि, आंखौ ब्रेकआप होनाय मानि गावनि हाथायाव मार्तलजों देखनानै लानाय। बेनिखायनो नों मालाबाबो मिनिनो हानाय नंला मानसिफोरनि सिगाङाव, मिथिबाय? बाथामे साला, नों आंजों रायलायनांला, मिथिबाय? आंबो नोंजों दिनैनिफ्राय रायलायला। दिनैनिफ्राय बे बुहुमावनो रावजोंबो रायलायलां। मा बुंहरगोथाय? साला, आं बुंनायखौ बुजिदोंना बुजियाखैथाय बाथामेसा? आंखौ ब्रेकआप होग्रा बियो, जाथिया साला। एबार मिनिनो हानाय नंलाथ', गावनि हाथायखौ देखना लानाय बायदि जाबायना बियो। मानो होनोब्ला आं जाथिनि हाथायसोमोन, जायखौ लानानै बियो मानसिफोरनि सिगाङाव मिनियोमोन। दा माखौबा मिनिदो आरो बाथामेसा। नै रागा जोंनानै बावलायलांबायसो आं मा खालामनो नागिरदोंमोन। आं थैनो थांनो नागिरदोंमोन ना? र' होमबाला थैहैनोसै, आंखौ रावबो थैनो हाया बायदि मोनखादोंना? नाजिबुदां, नाजिबुदां, गैया नामा बियो? न'आव दासिमबो फैयाखै नामा? बे नाजिबुदाङा मालाबाबो मोजाङै खोन्थाया, बहा थांदों बहा मा खालामहैदों। आंबो खोन्थाला र' एबारनिफ्राय। बाजै। जाथि, आदाया नोंनो फन हरदोंमोन नामा? औ, दहाय फन हरदोंमोन, दिनै फैनाया एसे लेट जागोननो। आच्छा, ओमफ्राय नोंलाय मानो ओंखाम जायाखै दाबो? ना दाउस्रि देलायनि खोथाखौ लानानैनो सिन्था जागासिनो दङ? बे दाउस्रि देलाया बिदिनो थङालि बाङालि, बेखौ हेन्डेल खालामनांगौआ इसिबां गोरलै बाथ्रा नङा। औ बाजै, आंखौ निमाहा हो, आंनि थाखायनो नोंसोर जोबोद दुखु मोनबाय। जेबो नङा, बे दाउस्रि देलायनि टेनसनखौ जेब्लाबो मोनखानायखा आं। ओमफ्राय मानसियालाय न'आव मोनहैदोंना मोनहैयाखै? न'आवनो दङ खोमा, आंनो दासो फन हरदोंमोन बियो, बुंदों आं दिनैनिफ्राय रावजोंबो रायलायला, बुहुमावनो रावजोंबो रायलायला होननानै बुंदों। आच्छा, मा होननाय जादों बेलाय? आरो दाउस्रि देलाया जेसेबांखि दुखु जाया मानो बयजोंबो रायलायखायो आरो बयखौबो डिस्टार्ब खालामो। दिनैबा मानो बिदि बुंदों बियो? जाथि, आं ओंखामखौ फावगालिखौ खुरनानै होनो खोन्थानि दे। नाङा बाजै, आं गावनो खुरनानै जागोन। ओहो जाया, बिदिब्ला फावगालिया जेबो खामानि रोंनाय नङा। र' आं फावगालिखौ लेंहरनि। फावगालि, ओइ फावगालि। मानो लेंहरदों आंखौलाय? ए, नोंखौ लेंहरनो मोना होमबा? आदैनो ओंखाम खुरनानै हैथां थां। आं खुरनो बादों आयै। सोबबागासिनो सोबा जागोन नों आंजों फावगालि। फुंनिफ्रायनो जेबो खामानि मावाखै, खालि मबाइलावल'। दा ओंखाम खुरनो आन्थाखौनो इसिबां थैनाय बायदि मोनदों नों। आबैनो ओंखामा खुरनानै आदैनो होनोबा हो। बाजै जागोन दे, आं गावनो खुरनानै जागोन, जेबो गोरा बाथ्रा नङा। जाथि, बेफोरबायदि बुंबानोथ' खामानि मावनो रोङा जालाङो मानसिफोरा। आरो बेथ' ओरैनो उदांसो थादों, सानसे मबाइलाव मानसिफोरनि रिल्सल'सो नायो। बिनि अनगा मा खामानि मावो बेलाय? जलदे ओंखामा खुरना हैनोबा हैथां। जागोन दे जागोन। खामानि थिनबा बानायल' माखौबा। जाथि, नों ओंखामखौ जादो दे, आं एसे बाहेरायाव ओंखारलांनि। बाजै, इसेबां अखा हादों, सारअन्थाइ गावगासिनो दङ, मानो बाहेरायाव थांनो ओंखारबावखो नोंलाय? खामानि फिसा गोसोखांदों आं, बेखौनो मावना फैनोसै। जेबो नङा दे, आं थाबैनो फैफिनगोन। नार्जिबुदाङा फैबा खोन्थाबानो जाबाय। जागोन दे बाजै। आच्छा, बे दाउस्रि देलायानोथ' मा जाबावगोन, बेखौ हेन्डेल खालामनांगौआ इसिबां गोरलै बाथ्रा नंमारालै। मानो बिदि बियो, मानो दासिमबो बुजिनो नागिरा? दिनै थैगोन कि थैथारगोन आं, जेरावबो थैनो मोनथाराखैना, बे दंफां मुरायावनो
बाला बेनिफ्राय खारै खारै बै दंफां मुरायावनो गाव सुग्रुनानै खर'खौ थुब्ला गावहोना लानोसै आं दा मासथिनि जि जायो जाबाय थाथों बाला आं थैखांनायनि उनाव बयखौबो सिगिगोन मासथिनि थाबिस लानानै गिदिंबाय थाथों बिसोरो ओइ फाग्लि आयो बाला मोदायसो जाखोना माखो बाला ओइ नों मा खालामनो नागिरदोंमोन हो आयो बाला हाफाङानो माथो आयो ओइ नों मा खालामनो नागिरदोंमोन हो आं थैनो नागिरदोंमोन आयो हगार आं थैनोसै खर'आ गाज्रि जाबाय नामा नोंना हो थैनो नागिरलाबायनाय आयो थैयाबा माथो खालामबावनो दे आं हाफां मैदेर खाफालबो लाना उजियासै आङो मोस्रोम खाफालसो लानानै उजिबाय नालाय बेनिखायनो थैनोसै आं जाम्बि मैदेर खाफालखौ नों बानायना लाबासो मोनगोन दा जानला मोनला गोदाव सोराव खामानि मानो मावबाय थायो नों हाफां नों आंखौ रायनोसो फैदों आयो आं थैफिननोसैहाय फाग्लि जादों नामा थैनो रायखांबाय थानाय नों थैना थांखांनायनि उनाव मानसिफोरा नोंखौसो मिनिगोन नंगौ आयो नंगौथ' आरो नोंखौसो मिनिगोन मानसिफोरा हनै दाउसा देलाया थैबाय गोहो गोलोन्दां होननानै बेफोरबायदि थैलाबायनायखौ मानसिफोरा रागासो जोङो मानो थैनांगौ होननानै नोंखौ रायखुमागोनसो मानसिफोरा आच्छा बिदिसो आरो होमबा आंखौ रायखुमाब्ला आं बयखौबो रायफिनगोनहाय नों थैना थांखांनाय मानसियालाय बोरै रायनांगौ जाखो नंगौथ' आरो बेनिखायनो दा थै मिथिबाय मोजां मानसि जानानै दिन्थि आं मोजां नङा आरो हाफां बेनोथ' जादों नोंखौ मोजांसो होनगोन ना गाज्रिसो होनगोनथाय होमबालाय आं थैनोसै थैया होमबालाय आंखौ रावबो सोला जाथियाबो आंखौ मोजां मोनला खोमा न'आवबो आंखौ सोला होमबा आं मा खालामबावनांगौ दे खोनासं खोनागासिनो आं नोंनो एसे रां होनि आं होनाय रांजोंनो माबा मोनसे खामानि स्टार्ट खालामदो नों आयो बाला हाफां नोंबो थैनो फैयाखैथ' मानो थैनो फैनांगौ जाखो मानसिफोरखौसो हार्ट एटेक खालामग्रा आं होमबालाय मानोथो आंनो फैसा जासिदों दे नों गोदाव सोराव जाबाय थायो नालाय बेनिखायनो नोंखौ अनखांखां मोननानै खेबसेनि थाखाय नोंनो फैसा होनोसै आं आरो बे फैसाजों माबा मोनसे मोजां खामानि मावदो नों बाङालि बाङालिफोरखौ ज्राब गारदो नों आयो बाला हाफां नों आंखौ इसिबां अनो थेंक इउ हाफां दाउसा देलाय नोंखौ आं हेफाजाब होब्लाबो आं नोंखौ अरायसम नायनो बागोन आं नोंखौ मालाबाबो मोजां मोना मिथिबाय आइ हेट इउ आयो बाला सानसे आंबो नोंजों मोजां मोनजागोन मिथिबाय हाफां बेफोर उनाव जाबाय थागोन नाथाय आं दाबो नोंखौ नायनो बायो थौदा थांनोसै बहा थांनो दे आं न'आवबोथ' आइया आंखौ होखारबाय आं रायलायनानै फैगोन दे न'नि फिसाखौ बोरै होखारनांगौ जाखो बेलाय ओमफ्राय नों आंखौ बेवहाय दङ होननानै बोरै मिथिनो हाफां बेफोरखौनो नांबाय थागौ नामा नोंनो थौदा थांनोसै अके बिदिबालाय ओमफ्राय नोंनि मबाइलाव गुगोल पे दंखायो दा आं फैसाखौ नोंनि एकाउन्टाव ट्रान्सफार खालामगोन साबि रावनोबो खोन्थानाङा नारजि बुदाङाबो मिथिनो मोननाय नङा आयो बाला आरोलाय मा जालायखो हाफां नों आंनि मोदायजो नोंसो आंखौ अनबाय आयो आंनि बे दुखु निदाननि समाव आंखौ रावबो अनाखै नोंसो अनबाय आंनि बेसेबांबा गिदिर सुथुरासो नाटक खालामबाय थानाङा फै माबार हाफां नोंखौनो आं सामफ्रामबो खुलुमबाय थासिगोन नोंनि फट'खौ बिबार माला होनानै दरखार गैया दे आंनि फट'खौ बिबार माला होनो आं थैथ'वाखैथ' आयु बाला होनबाय थानाङाहाय बे हाग्रा बारियाव मा मोनबाय थादों सियाल मोसा फैनायखौ नेदों नामा आयो नङाहाय मा होमबालाय फैदो बिदिबालाय